फोसावबाय गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादनि फिथाइ आरो चिरां जिल्ला बिजनी जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम हायर सेकेन्डारि स्कुलनि फिथाइ देग्लाय हायर सेकेन्डारिनि आनजादावहाय 100% उथ्रिसारनो हादों जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम हायर सेकेन्डारि स्कुला बिगियान आरो आरिमु आयदायाव उथ्रिसारनायनि हारा 100% आरो बिगियान दालायाव गासै 54 फरायसानि मादावनो गासैबो उथ्रिसारनो हादों आरो डिस्टिंक्शन मोनदों सासे स्टार मोनदों 27 आरो फर्स्ट डिभिजन सेथि मासियाव उथ्रिनो हादों 37 फरायसाफोरा आरो नैथि मासियाव उथ्रिनो हादों 27 फरायसाफोरा आरो थामथि मासियावहाय सासेबो गैया आरो गासै उथ्रिनो हादों 100% फरायसाफोरानो आरो बांसिन जौखोन्दो मोननो हादों 89.80% आरो आरिमु आयदायाव 102 फरायसाफोरनि मादावनो गासैबो जाफुंसारै उथ्रिसारनो हादों।